बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया उदालगुरि सदर सहराव बेसेन नाङै साख्रि थिसनथाइ आनजादनि फोरोंथाइ मिरु एबा कचिं सेन्टारखौ बेखेवनानै होयो। 19 सेप्तेम्बर बृहस्पतिबारखालि उदालगुरि सहरनि कचिं सेन्टार बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिजों लोगोसे ओनसोलनि मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसे गोबां फरायसा फरायसुलि आरो गार्जेनफोराबो बाहागो लादोंमोन। कचिं सेन्टार बेखेवना होनायनि उनाव गबिन्द चन्द्र बसुमतारि आरो कचिं लानो फैनाय फरायसाफोरा खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। जा बिटिसिआव 4th ग्रेडनि आरो 3rd ग्रेडनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों। दा बेनि थाखाय गोबां जोंनि बिजाथिफ्रा दरखास्त होदों। दा दरखास्त होनाय आरो साख्रि मोननायनि गेजेराव गोबां फाराग थायो। जिहेतु दा साख्रिया जोबोद कम्पिटिटिभ जाबाय। माने साख्रि पस्टफ्रा खम खिन्थु डाक्टर नागिरग्रा असंख्य जायो। दा बेनिखायनो बिथांमोनखौ जाहाथे हेल्प जायो बेनि थाखाय इन्टारभिउ जाहाथे फेस जानो जाहाथे इजि जायो बेनि थाखाय बिथांमोनखौ मोनसे कचिंनि बेबस्था खालामनाय जादों। बारा बेबायदि खोब माबा हिसाबै नङा, लं टार्म बिदिनो सानब्रैनि थाखाय बिथांमोननो प्रिलिमिनारि नलेजखिनिखौ बेखौ 4th ग्रेडनि जितु रिटेन जानाय नङा, माथ्र मौखिक बायदि इन्टारभिउ जागोन। बेनिखायनो बिथांमोनखौ इन्टारभिउनि थांब्ला माबोरै थांनांगौ, मा पजिसनाव थानांगौ, बोरैहाय उत्तर होनांगौ, बेखिनिखौ एसे प्रिलिमिनारि आयदाखौ होनो थाखाय बिथांमोननि गोसो साहस होनो थाखाय बेखिनि बेबस्थाखौ खालामनाय जादों। 3rd ग्रेडनि अबयस्से रिटेन टेस्टबो होनांगोन। रिटेन टेस्टआ सेलेक्ट जाखांनायनि उनावसो होगोन। बेखाय रिटेन टेस्टनि थाखाय प्रिपेयार जायोबा मा धरনের प्रिपेयार जानांगौ बेफोरखौ एसे नलेजखौ प्रिलिमिनारि नलेज होगोन। कारण गुतै नलेज होनो थाखाय नोङो सानथाम सानब्रै हाया। बेनिखायनो जों जास्ट सर्ट टाइमनि थाखाय फ्रि जाहाथे बिथांमोना एसे बोलो मोनो, साहस मोनो, बेनि थाखाय बेखिनि बेबस्था खालामनाय जादों। आसा खालामदों जोंनि बिजाथिफ्रा मोजाङैनो गोसो होना सोलोंगोन आरो अन्तत बेबायदि प्रिलिमिनारि आइडियाखौ मोनोबा बिथांमोना मोजाङैनो साहसजों इन्टारभिउ होनो आरो पास जानो थाखाय एसे गोरलै जागोन। बेखिनिखौ आसा खालामनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। ओरैनोथ' नैबेवहाय जोंनि उदालगुरि एरियानिखौल' माबानाय जादों। निसय 200सो दं एप्लिकेन्टफोर। दा बेयाव जायफ्रा कचिं लायो 200निख्रुइ एसे बारा दं। जाफोरखौ दिनै फोरोंथाइ होगोन बिथांमोनखौ इन्सट्राक्टर हिसाबै बबेनिफ्राय लाना फैनाय जादों? ओरैनो बेवहाय जोंनि अरां कलेजनिफ्राय, बे अरांनि बिस्नाबा कलेजनिफ्राय लाबोनाय जादों। बिथांमोना बिभिन्न बिदि कचिं सर्ट टाइम कचिं गावसोराबो होबाय थायो। आरो बिदि एक्सपिरियेन्स माबायखाय बिथांमोनखौ जों लाबोनाय जादों। दा बिथांमोना बे सानब्रैखौ फोरोङो। नुनो मोन्दों बिटिसियावहाय माखासे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि जिथु इन्टारभिउ जानांगौ साख्रिनि गोबां खालि पस्ट दङ, बेफोराव थिसनथाइखौ होनाय जायाखै। इन्टारभिउनि माबाफोर बेबस्था लादों? दा बेखौ लानाय जागोन। जिहेतु इतिमধ্যে नैबे फार्स्ट टाइम एडभार्टाइजमेन्ट होबाय, बिनि उनाव नैबे रिक्रुट जाखांनाय लोगो लोगो बिथांमोननि इन्टारभिउनि डेट जानाय लोगो नेक्स्ट एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन। जोंहा गोबां पस्ट खालि दंबावो 3rd ग्रेड 4th ग्रेड बेखिनिखौ जों एपइन्टमेन्ट होगोन। अन्तत जों नेक्स्ट सरकार जोबनायनि सिगाङावनो बेखिनिखौ बेबस्था खालामनायनि बेबस्था थिग थागोन। फैबाय थानाय समावहाय एपिएससि आरो इउपिएससिनि थाखाय माबाफोर कचिं होनाय दङ? ना जोंहा बे माबायाथ' दंखायोसै, सुपार 50 कचिंआथ' सोलिबाय थागोन। एबारबो जों इतिमধ্যে एप्लिकेसन लाखाबाय। बेखौ कचिं होनाय बेसेन बे इउपिएससि, एपिएससि, बेनिफ्राय इन्जिनियार डक्टरनि थाखाय सुपार 50 दंखायो। बे सुपार 50 कन्टिनिउ जाबाय थागोन। মোৰ আজি মই আহিছোঁ ইয়াতে, চাইছোঁ ছাৰটো অলপ ভালকৈ একদম ক্ৰাউডক অলপ ভালকৈ মটিভেশ্যন জনাইছে চবক, কেনেকুৱা প্ৰিপাৰেশ্যন কৰিব লাগে, কেনেকুৱা মাইণ্ডছেট হ'ব লাগে। যদি কম্পিটিশ্যন আছে আজি এনেকুৱা টাইমত বেছি কম্পিটিশ্যন আছে, তো সিহঁতে কৈছে কি অলপ মটিভেশ্যন থবি, ডেডিকেশ্যন থবি, প্ৰেক্টিছ কৰি থাকিব লাগিব, তেতিয়াহে ক্লিয়াৰ হ'ব। এনেকুৱা সিহঁতে কৈছে আৰু বিৰাট ভাল লাগিছে। চবেই আহিছে ইয়াতে, চবেই ভালকৈ ইয়াতে ক্ৰাউড আছে ইয়াতে এনেকুৱা। বহুজন এই যিটো শ্ৰী গোবিন্দ বসুমতাৰী সিহঁতে ভালকৈ অৰ্গেনাইজ কৰিছে চবৰ। যেনেবা এতিয়া চবেই আনএমপ্লয়ড আছে, আনমটিভেটেড, কাৰো ছেটিছফাইড নাই, চবেই মষ্টলি গ্ৰেজুৱেটেড আছে আৰু আনএমপ্লয়ড। সিহঁতে ভালকৈ এনেকুৱা মিটিং এৰেঞ্জ কৰিছে, চবেই বহি কিনে ইয়াতে আহিব আৰু সিহঁতে ভালকৈ চাব কেনেকুৱা একচুৱেল কোনোবাই এক্সপিৰিয়েঞ্চ ছাৰ এনেকুৱা হ'ব যেনিবা আমাক মটিভেশ্যন দিব। সিহঁতে ভালকৈ অৰ্গেনাইজ কৰিছে আৰু ময়ো আহিছোঁ ইয়াতে। আই এম ভেৰি গ্ৰেটফুল টু কাম হিয়াৰ एन्ड आइ एम रियेलि हेपि। गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा जोंनो बिदि साख्रिनि जेंनाखौ
सुस्रांनो थाखाय बेबायदि मोजां मोनसे कचिं क्लास एबा ट्रेनिंखौ साख्रिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखायहाय बेयाव दिनै गोबां सुबुंफोरनो बेबायदि खाबुखौ होदों आरो जाहाथे साफ्रोमबो साख्रि मोननो हास्थायनानै मोननो हायाखै बेबायदि बिथांमोना बेयाव बाहागो लानानै जाहाथे जों साख्रिखौ मोनफुंनो हायो बिनि थाखाय जोंनिया मानगोनां 64 उदालगुरि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ आंनि गोसो गोरबोथिनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर बावदों मानोना बेबायदि मोजां खामानिखौ जोंनि गेजेराव लानानै फैबाय बेखायनो आं बे सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर होदों। दा बे समाव नुनो मोन्दों आसाम आरो बिटिआरआव साख्रिनि जेंना होनोब्ला गुबै जेंनाया साख्रिनि जेंना लाइमोनफोरनि थाखाय बियो थारैनो नंगौ बे आसाम आरो बे बिटिआरनि गेजेराव गुबै जेंनाया साख्रियानो बिनिखायनो बे सारा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय एबा ओरैनो गोग्लैसोना थानायफोरखौ बेबायदि बोस्रांनो थाखायनो दिनैनि बे कचिं क्लासखौ एबा कचिं ट्रेनिंखौ होनाय जादों आरो बे सारनि मोजां साननाय आरो बयबो लाइमोनफोरखौ बेबायदि उन्नति खालामनायनि मोनसे सारनि बे मोजां खामानि आरो बयनिबो लागै मोजां सिन्था खालामदों सारा बेखायनो बे कचिंखौ होदों। बिटिआर सरकार आसाम सरकारनि जिथु थिसनथाइ नेमखान्थि दानि जुगाव बे नेमखान्थिफोरा खोब मोजां होननानै बुङो मानसिफोरा माने बेयावहाय बायदिसिना थाखा फैसा होनानै एपइन्टमेन्ट लानायखौ नुनो मोनाखै होनना बुङो मानसिफोरा थारैनो बियो नंगौ जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थाखा फैसा होनानै बेबायदि साख्रि लानायखौ जोङो बे बाराव नुनो मोनाखै मानोना टेट आनजादफोर जालांबाय बेयावबो जोंनि मानगोनां श्री प्रमद बर'आ बिथाङा बेबायदि फ्रियावनो जायफ्रा टेटआव पास जादों बिथांमोना साख्रिखौ मोननो हाबाय आरो रेगुलारबो बिथाङा खालामना होबाय आरो बे बारावबो बेबायदि थाखा फैसा लानाय बेबायदि जानाय नङा जायानो कचिंआव लाबाय ट्रेनिंआव मोजाङै सोलोंबाय जायफ्रानो बेबायदि आखा फाखा बिथांमोना थारैनो बे कचिंनि गेजेरजों एबा बे आनजादाव जायानो पास जागोन बियो ओरैनो साख्रिखौ मोनगोन होननानै आङो मोजां बुंथिदों आरो थारैनो बे बिटिआरआव बेबायदि थाखा फैसा जाख्ल'नायनि बेबायदि गैया बेखौ आं बुंगोन। बिटिआर सरकारा दासिमबो गोनां रोखोमै नांगौ बायदियै एपइन्टमेन्ट होनायखौ जों नुनो मोनाखै इन्टारभिउ खालामनायखौ नुनो मोनाखै मा खावलायगोन बिटिआर सरकार नांगौ बायदियै एपइन्टमेन्ट होनायखौ नुनो मोनाखै खिन्थु नांगौ बायदियै एपइन्टमेन्ट होनो थाखाय जोंनि मानगोनां श्री प्रमद बर' आरो डिपुटि चिफ बिथांमोना नाजागासिनो दङ दिनै बिथांमोननि नाजानायजोंनो दिनै नांगौ बायदि एपइन्टमेन्टफोरखौ मोननो हागोन आरो बिथांमोना बेबायदि सुबिदाफोरखौ होगोन बेखायनो आं खावलायदों बेबायदि मोजां सुबिदाफोरखौ जोंनि बिटिआरनि ओनसोलाव थानाय सेंग्रा सिख्लाफोरनो बेबायदि जुगायनानै होगोन बेखौ आङो जोंनि डिपुटि चिफ आरो मानगोनां प्रमद बर' सार बिथांमोनखौ खावलायो।